बुरि बुरि खोनागोना खोनायाखैब्रा बेलाय बुरि मामोन बोराय बै आंनि गरसेयाव हांखो दैमा दंमोन लाना फैलाय बुरि र' लाना फैनां न' थांखुआ नों नादोब्रा बुरि आं नायाहाय मा न' आंहा खामानि दंबावो नादोब्रा बुरि खेबसे जानोसै दिनै नों नानायखौ आं हालाहाय बे फाग्लाखौ हा माब्रैथो नानांगौ सुनैजों नाखौजों लगायना नालै होनबानो जायो आंना फाग्लि बुरियालाय माबाफोर क्रिमसो फोनदों नामाब्रा माथो बिउटिफुल नुलायदों जालायबाय बिना डायलगा आयु फाग्लि हिनजावालाय माब्रै जालांथारखोब्रा उखुम सानि खुब्रा बारि माब्रै फुरला जोबखोब्रा साराय खिथु बायदिसोमोन सिख्ला समाव फाग्लिया आंजों हाबा जानानैसो फुंबाय आरो फैबाय दा बेखौनोसो फैबावलामोन आं खावना लायब्लाबो बासिबावलायथारोसोमोन जौ फाग्ला होनना नोंबो जौ फाग्ला जानो हागौ फाग्लि नोंना फिसाया महिला जाथि अनद्रासोनो थेवबो आंना रासिया खम होसो जाबाय बायदों फाग्लि नोंखौ खावना लायब्ला नोमफा गायदां बिहावसो जों सिखा खंखाय लाना आंबो मिथिथारा नालाय बै समाव फाग्लासो हिनजावफोरखौ खावोनो मालाय खोमसि हरावसो जाम्बा जाम्बा जोंना माबा खावनो थांबाय सानावसो दाना होसो जाबाय दा बिहावजोंसो दोखो खम बाना खारदों आं फाग्लि नोंखौ बारि बारि थेवबो मोनबोथारदों बे सना नोंखौ आंनि बुरि औ फाग्ला बिहावसोखौ लोंना माब्लाबा थाब्लियाव ओरैबायदि बोलो होना हाल थाब जोगोनलां सेंग्रा समाव बुङोमोन आरो साला बिखुनजोआबो हरा आं नों बायदि जौ फाग्ला जिर'नो दाना माखौबा बाख्नायफ्रासो गारथारो आंना बिजामादैया बर' फिल्मनि एक्टरसो फाग्लासो बे बोराया लाइ लाफा बोथोरनि गोथां गोथां मैगं बोथोरावनो जानांगौले बुरि मावै दाङै दे बुरि दे बोलो हो मावनायखौ मेंगानायनि सालाखौ दाहाय हाथर लायगोन आं मोना मोना सानैजों बोख्लायनांगौ सालाखौ बोराय बुरि सानैजों वाटारसो लायनानै संसार जाबाय जेबोला मावनानैथ' जाखानांगोन ओंखामजोंथ' लोगोसे ओंख्रिबोथ' नांथारगोन बेनिखायनो बारिफ्राव मैगं थाइगं थादेरब्ला थाइसे थाइनै थाखाफ्राबो थालांफिनो जमा थाइसे थाइनै फैसाजोंसो लाख कलपुरि जायो गोरिबाबो माब्लाबा मालदार मानसि जायो बेफोर जाबाय गासिबो बाहायनायनि सायावसो फिसा फिसौ देराखै बे समावनो आरजिनानै थाइसे थाइनै थानायखौनो गथि गथि बाहायनानै रुजु रुमु संसारखौ जालांनांगोन बुरि नोंबा नोंसो आंबा आंसो खुरमा जाथि नामावल'सो जानाय समाव बेवाय फंबाय बिदानि समाव सोर बिलाय नै बुरि दानि जुगा बिदिसो गावनि असे बिदा फंबायब्लाबो आरो बिब' बिनानावब्लाबो दानि जुगाव फोथायजाला नै गाबोन हिनजाव लाबोगोन हिनजावनि बाथ्राफ्रासो रज'जोबगोन गोरोन्थिया हिनजावनिब्लाबो रागा आरो बोलोखौ सोरनावबासो हगारो सासे बिमानि फिसा बिदा फंबाय मोनसे थैनि मानसिब्लाबो गोसोफ्रा सोलायनो बारा गोबाव सम नाङा बुरि आरो दाबायदि बिहामजोफ्रा माबायदि नों मिथिखागौ दा बिखुनजोखौसो बिहामजो खालामनो नागिरो बिहामजोआसो बिखुनजो जानो नागिरो मोनसे ओरैबायदि अर्थ गोनां आइ रावखौ गारनानै बुरि होनना गाबज्रिग्रा ओरैबायदि बिहामजोफोर दं ओरैबायदि खालामफैयो जे गावसो जाफैदों सोरबा खोनाबायगोनहाय माखौथो एथ'ग्राब राव राव बुंथारोलाय जमलायलायनायसो जायोहाय दानिया रावबो रावखौबो जेबो होनजाया नोंखौबो नुगोन र' सानसे होनलायनायसो जायो बेनोथ' बुरि मानसिनि गिदिर गोरोन्थि साननाया देरसिन मानसिफ्रानो जुदि फोरोंलांनो रोङाब्ला उन जोलैफ्रालाय माखौथो सोलोंनो गुदियानो जुदि गेसावखाबा बिजौआ मानो राना जानो नंगौना नङा देलाय बुरि बुजिलायाहाय बोराय दानि जुगाव आंलाय माथो होनबावनो जिखुनु जाया बुरि मालायफोरखौ दोनथ'दो आंदि ओरैबायदि हिनजाव मोनदों आं गावखौनो ओरैबायदि गोग्गानाय मोनदों मानोना आंनि हिनजावा नांज्लायनोबो रोङा आरो रागाबो जोंनो रोङा इस जालायबाय बिना डायलगा अम्बेबे खालि सयथि आयौ माबायदि हिनजाव मोनखोब्रा आंलाय लाजिनायसो मोनबायहां नंखायखौसो बुंफ्लाखो ना नोंखौसो बुंखो थैद जाम्बि नङा जायो नामा आरो मोनसे खोथालाय बुरि आंनि बिमाखौ बायनो जाना दे दा जेरै सोलिलांबाय थादों बिदिनो सोलिलांबाय थादे बुरि मालायफोरबायदि दाजा गोरोन्थि मोनदों हौवाखौराय खिन्थु आंनि बिमाखौ दा बाहाय मानो बायना जानांगौ जाखो जाम्बा नंगौथ' आरो हौवानि न'आव फैबाय जेब्ला संसार जानो होननानै औ
हाबा जाखाबाय जेब्ला बिहाव बिखुनजोजों अनलायनानै जायाब्ला सोरजोंथो जानांगौ संसारा ओंथि गैयि जालाङोनो जाम्बालाय बिहाव बिखुनजोखौ बायना जाग्रा हिनजावफोरना आं बिदि हानाय नङाहाय मा एथ' अन्थाव बाथाव बिहाव बिखुनजोखौ बायना जानो लांखां सिखां जालाङोनो जाम्बा न'खरा आयै बबेबा गोजौनिफ्राय गाखोनानै दुल दुल गोलैनोसो गोसो जाबाय आं बुरि नों मासे गियानिनि बुरि जाबायहाय जाम्बा रायज्लायनोसो मोनबाय आं थुदो ओंखाम जाहैनोसै थौ